खुलुमबाय लोगोफोर, डियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलि आरो गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गिबि मन्थ्रिया 2020 मायथाइयाव आयेन बेरेखायै हाबफैनाय सुबुंफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानायनि खोथा होदों। मरिगाव पुलिसआ गोदान बोसोरनि सानाव 52 खावनाय फनफोरखौ बिगोमाफोरनो गथायफिनो। दावबायनाया रायमना माहारियारि पार्कआव बड'लेण्डआव गोजोन आरो जौगाथाय लाबोयो। थांखुनि सायाव गोजौ एक्साइज डिउटि। पान मसालायाव 1 फेब्रुआरिनिफ्राय गोदान टेक्स बाहायगोन। आसाम सोरखारा हौवासाफोरनि थाखाय बाबु स्किम बेखेवदों। पस्ट ग्रेजुएटफोरा 2000 रां, ग्रेजुएटफोरा दानसेयाव 1000 रां। आसामा GMCHआव केन्सार फाहामथायनि थाखाय 500 कौटि रांनि प्रटन थेरापि इउनिट गायसनगोन। आसाम गभर्नमेन्टआ जुबिन गार्गनि जोबथा सावथुननिफ्राय 2.90 कौटि GST-खौ गावनि फाउन्डेसननो दैथायहरगोन। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। गिबि मन्थ्रिया 2020 मायथाइयाव आयेन बेरेखायै हाबफैनाय सुबुंफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानायनि खोथा होदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों दि हादोरसाया 2026आव आयेन बेरेखायै बांलादेशि हाबफैग्राफोरखौ बोखारनायनि खामानिखौ गोख्रों खालामगोन। बिथाङा बुङो दि सोरखारा फोरमान बिलाइ गैयालासे आसामाव थानाय सुबुंफोरनि हेंथायै गोख्रों आरो सोलिबाय थानाय राहा लागोन। चिफ मिनिस्टार बिथाङा बुङो दि रैखाथि एजेन्सिफोरा बावैसो हादोरनाङारि सिमा बारनानै सा 18 आयेन बेरेखायै हाबफैनाय सुबुंफोरखौ दैथायहरफिनदों। बिथाङा बेबायदि खामानिफोरा समबादियै सोलिबाय थागोन होनना बुंबावो। शर्मा बिथाङा बुङो दि सरकारा आयेन बेरेखायै हाबफैनाय आयदानि सायाव गोख्रों आरो गोरोबथायारि राहा लागोन। बिथाङा बुंबावो दि हादोरनि सिमा आरो सिनायथिखौ रैखाथि होनाया जौसिन गोनांथि जानानै दं। बे बिबुंथिखौ सिमा रैखाथि आरो हादोरसायाव आयेन बेरेखायै हाबनायनि सायाव बांबोनाय जिंगानि गेजेराव फैदों। नैथि खौराङाव दङ। मरिगाव पुलिसआ गोदान बोसोरनि सानाव 52 खावनाय फनफोरखौ बिगोमाफोरनो गथायफिनो। मरिगाव पुलिसआ गोदान बोसोरनि गिबि सानखालिनो 52 खावनाय आरो गोमानाय मबाइल फनफोरखौ हरफिननानै गोबां सुबुंफोरखौ गोजोनग्लायनाय होदों। थांनाय बोसोराव पुलिसआ अजद होनायनि उनाव केरेला आरो मेघालयजों लोगोसे हादोरनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय बे फनफोरखौ बोखांनो हादों। 1 जानुवारि खालि बोखांनो हानाय फनफोरखौ मावख'आरि महरै पुलिस सुपारिनटेन्डेन्ट मावख'आव बिसोरनि गुबै बिगोमाफोरनो हरफिनदों। बे हाबाफारिखौ गाहाय पुलिस सुपारिनटेन्डेन्टआ दैदेनदोंमोन, जेराव मोन 9 जायगानि पुलिस थानानि मावख'गिरिफोरा बाहागो लादों। जायफोर सुबुंफोरा जानबुंफोरखौ मोनफिनदोंमोन बिथांमोनहा गोजोनग्लायनाय फोरमायदों आरो पुलिसफोरखौ बिसोरनि नाजानायनि थाखाय साबायखर बावो। गोबां सुबुंफोरा बुंदों दि बोसोरनि गिबि सानाव गावसोरनि फनफोरखौ मोनफिननाया बे फोरबोखौ आरो जुनिया खालामदों। थामथि खौराङाव दङ। दावबायनाया रायमना माहारियारि पार्कआव बड'लेण्डआव गोजोन आरो जौगाथाय लाबोयो। बड'लेण्डआव दावबायथाया गोख्रैयै जौगागासिनो आरो दावबायारिफोरनि बे बांनायखौ ओनसोलाव गोजोन आरो दावगानायनि मोनसे नेरसोन महरै नुनो मोनो। रायमना माहारियारि हाग्रामायाव जायगानि सुबुंफोरजों लोगोसे गुबुन हादोरसा आरो गुबुन हादोरनिफ्राय फैनाय दावबायारिफोरखौ लाफानानै दावबायारिफोरनि अनजिमाया थाद'नाय गैयै बांबोगासिनो दं। मोनसे समाव उदखारिफोरजों नाख्रेबजानाय भारत-भुटान सिमानि खाथिनि अरन ओनसोला दा गावनि सोमखोर अरन, दैमा-दैसाफोर आरो आगोमा हाग्रानि जिब-जुनार जेरै गल्डेन लांगुर आरो जोमै गोनां लख्राफोरनि थाखाय मिथिंगा मोजां मोनग्राफोरखौ गोसो बोनो हमदों। दावबायनाया सरासनस्रा जिउ खुंनाय, साख्रिनि खाबुफोर सोरजिनाय आरो ओनसोलाव जौगानायखौ बांहोनायाव मदद होदों। मावख'आरिफोरा बुङो दि दावबायारिफोरनि बांनाया मोनसे मिजिंथिनाय इसारा दि दावबायनाया बड'लेण्डआव गोजोन आरो रांखान्थियारि जौगानायखौ बांहोनो हागोन। ब्रैथि खौराङाव दङ। थांखुनि सायाव गोजौ एक्साइज डिउटि। पान मसालायाव 1 फेब्रुआरिनिफ्राय गोदान टेक्स बाहायगोन।
भारत सरकारा फोसावदों दि 1 फेब्रुआरि 2026निफ्राय थांखु दिहुनथाइफोरनि सायाव गोजौ एक्साइज डिउटि आरो पान मसालानि सायाव गोदान सावस्रि आरो हादोरारि रैखाथि सेस बानायनाय जागोन। बेयो बे फाब मुवाफोरनि सायाव लानाय दानि जीएसटी सुफुंथाय सेसखौ सोलायगोन। गोदान खाजोना नेमखान्थि बादियै पान मसाला, सिगारेट आरो थांखु दिहुनजानाय मुवाफोरनि सायाव 40% जीएसटी होनाय जागोन आरो बिरिया 18% जीएसटी थागोन। जीएसटीनि अनगायैबो थांखु दिहुनथाइफोराव उफ्रा एक्साइज खाजोना लानाय जागोन आरो पान मसालाखौ गोदान सावस्रि सिकिउरिटि सेस होनाय जागोन। रांखान्थि बिफाना थांखु आरो गुटखा बानायग्रा दिहुनगिरिफोरनिफ्राय खाजोना बुथुमनो थाखाय गोदानसिन गाइडलाइनफोरखौबो फोसावदों। बे सोलायनाया 2025 मायथाइनि दिसेम्बर दानाव पार्लियामेन्टआ गोदान सेस आरो एक्साइज डिउटि बिलफोरखौ गनायथि होनायनि उनाव फैदों। बाथि खौराङाव दङ आसाम सरकारा हौवासाफोरनि थाखाय बाबु स्किम बेखेवदों। पस्ट ग्रेजुएटफोरा 2000 रां, ग्रेजुएटफोरा दानसेयाव 1000 रां मोनगोन। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया गोजौ सोलोंथायाव हौवा फरायसाफोरखौ हेफाजाब होनो थाखाय बाबु आसनि स्किम मुंनि मोनसे गोदान राङारि हेफाजाब हाबाफारि जागायदों। 2026 मायथाइनि 1 फेब्रुआरिनिफ्राय आरजाथाव हौवासाफोरा दानफ्रोमबो थोंजोङै गावसोरनि बेंक एकाउन्टआव रां मोनगोन। बे स्किमनि सिङाव ग्रेजुएटफोरा दानसेयाव 1000 रां आरो पस्ट ग्रेजुएटफोर फरायसाफोरा दानसेयाव 2000 रां मोनगोन। बेनि थांखिया जाबाय फरायसाफोरनि सायाव रांखान्थियारि नारसिनथायखौ खमायनाय आरो बिसोरखौ फरायनायाव गोसो होनायाव मदद होनाय। नाथाय जायफोर हौवासाफोरनि बिमा-बिफाया सोरखारि साख्रि-आवलाफोर एबा जायनि नखरनि आयआ बोसोराव 4 लाखनि बांसिन जायो, बिसोर बे मुलाम्फानि थाखाय आरजाथाव जानाय नङा। बे हाबाफारिया फरायसाफोरनि थाखाय थांखिजानाय राङारि अनसुंथाइनि गेजेरजों सोलोंथाइखौ हेफाजाब होनो थाखाय आसामनि नाजानायखौ सोलिहोबाय थायो। 6थि खौराङाव दङ आसामआ जीएमसीएचआव केन्सार फाहामथायनि थाखाय 500 कौटि रांनि प्रटन थेरापि इउनिट गायसनगोन। आसाम गभर्नमेन्टआ हादोरसायाव केन्सार फाहामथायखौ बांहोनो थाखाय स्टेट केन्सार इनस्टिट्युट अफ गौहाटी मेडिकेल कलेज हस्पिटाल जीएमसीएचआव 500 कौटि रांनि प्रटन थेरापि मेसिन गायसननो गनायथि होदों। बेयो भारतनि पाब्लिक हेल्थ सिस्टेमनि सिङाव गिबि प्रटन थेरापि इउनिट जागोन, जेराव बेफोरबादि मेसिनफोरखौ आथिखालाव मुम्बाइ आरो चेन्नाईनि मोननै गावारि देहा फाहामसालिफोरावल' मोननो हायो। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि जौगा थाखोनि आगजुफोरा गेबें थांखिजानाय रेडिएसन थेरापि होगोन आरो बेरामिफोरखौ फाहामथायनि थाखाय आसामनि बायजोआव थांनायनिफ्राय बारग'नो मदद होगोन। बेयो जायगानि केन्सार बेरामिफोरखौ मुलाम्फा होगोन आरो मेडिकेल टुरिजमनि थाखाय गोदान खाबु सोरजिगोन होनना मिजिंथिनाय जादों। बे थांखिया आसामनि केन्सार जोथोन नेटवार्कखौ गोसारहोनो नाजानायनि मोनसे बाहागो, जेराव गोबां गोदान रेडिय'ल'जी आगजु आरो देहा फाहामसालिफोरखौ हादोरसायाव सिगांनिफ्रायनो जौगाहोनाय जादों। 7थि खौराङाव दङ आसाम गभर्नमेन्टआ जुबिन गार्गनि जोबथा सावथुननिफ्राय 2.90 कौटि जीएसटीखौ गावनि फाउन्डेसननो दैथायहरगोन। आसाम सरकारा 2026 मायथाइनि 2 जानुवारिनि गेजेराव जुबिन गार्गनि गोदानसिन सावथुन रय रय बिनालेनिफ्राय बुथुमनाय जीएसटीनि रायजोनि बाहागोखौ 2.90 कौटि रांफोरखौ रुंसारि रोजाबगिरि आरो महरगिरिजों गायसनजानाय दान होग्रा फसंथान कलागुरु फाउन्डेसननो दैथायहरगोन होननानै फोसावदों। बे सावथुना बक्स अफिसाव 32 कौटि रां आरजिनो हादों, जाय असमिया सावथुननि थाखाय मोनसे रेकर्ड बानायदों। चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि जुबिननि उनमोनथाइखौ मान होनो आरो महरगिरि आरो समाजनि थाखाय फाउन्डेसननि खामानिखौ हेफाजाब होनो थाखाय बे थिरांथाखौ लानाय जादों। बिथाङा बेखौबो फोरमायो दि गार्गनि थैनायजों लोब्बा थानाय केसआव सरकारा 12 जानुवारिनि गेजेराव स्पेशेल पाब्लिक प्रसिकिउटर थिसनगोन आरो बे बिजिरनायनि थाखाय गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि फास्ट ट्रेक बिजिरसालि दाफुंनो थाखाय खावलायनो हागौ। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।